शर्मिला मोननिफ्राय नायदो नै जा बुरजा ना मोनखादों दिनैहाय बिसोरहा मालाय दुब्लियावहाय साहैयो आरो दाहायो खनसे लायबावनायसैलाय बिसोरो दायो जों ना लानानै फैबाय नै बेसेबां लाबोखो नाखौलाय नाखौ बेसेबां लाबोखो गोख्रै नाहरब्रा दायो जोङो न'आव ओंखारबोबाय नै ना लानानैहाय ओरैनो लामा सेलेखा दङ न'आव थांग्रा लामा सिखाव आरो लामा सिखाव होननानै बुङो बर'नि नायनै दहलाजों दुब्लिनिफ्राय दै फैयो जहरनि हाखर हाला नै नाय पहिला जोंना हनै बुरिया ना लाना फैबाय औवा बारि गेजेर लामा ओरैबो नायदो नै औवा गेजेर लामा आरो बैथिं दै बेरेंसि दै हौरैहाय बेयो दुब्लि बारिजों थांग्रा लामा बेयो गाम्बारि बागान दङ नै गाम्बारि बागान दायो जों दैयाव नामायबाय नै नायदो नै बेरेंसिया एसे देरदों अखा हानायखाय फुजानि अखा हाबायना देरबाय नै Ay.